सारसिद मिहिर इस्लारि मुंनि सासे IIT स्टुडेन्ट बिथाङा आथिखालाव गुवाहाटीयाव IIT केमिस्ट्रियाव बिथाङा एडमिशन मोनबाय आरो फरायगासिनो दङ। बिथांनि नखरनि जिथु रांखान्थियारि हालोद गाज्रि होनानै हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे एप्लिकेशन होदोंमोन आरो बिथांनि एप्लिकेशनखौ रेसपन्स होनानै हाग्रामा महिलारि सारा जोंनि इउथ BPFनि मोनसे हानजा क'क्राझारनिफ्राय दिनै फाथायहरदों आरो जोङो बाटासिपुराव फैनानै सारसिद मिहिर इस्लारिनि जि गार्जेन बिमा आरो बिफा दङ बिथांमोननि आखायाव सारसिद इस्लारिनि लेखा फरायनायनि मुङै जोङो 2 लाख रां थाखा दिनै रांनि अनसुंथाइ होफैदों आरो सारा BTCआव हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जोङो गरिब जोंनि स्टुडेन्टफोरनि फरायनाया जाहाथे साक्सेस जायो बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां महर मोनो बेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि गरिब नखरनि फरायसाफोरखौ IIT फरायनो मेडिकेल MBBS फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो NIT फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो आरो माखासे टेक्निकेल लाइनाव जायफोर स्टुडेन्टफ्रा लेखा फरायनो गोसो जानानै बिथांमोना एडमिशन मोनबाय सोरबा काउन्सिलिंआव पास जाबाय बिथांमोन बायदि स्टुडेन्टफोरनो दिनैहाय सारा BTCआवनो हाग्रामा महिलारि सारा राङारि अनसुंथाइ होदों आरो BPF हान्जानि पार्टी फान्डनिफ्राय लोगोसे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनिफ्राय आरो लोगोसे BPF हान्जाखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफोरनिफ्राय बेबायदि खांलायलायनानै राङारि अनसुंथाइ होनाय नोंथांमोना नुबोगासिनो दं आरोखि। आथिखालाव नुगासिनो दं बबेयावबा बिदि 2 लाख बबेयावबा 5 लाख बबेयावबा 3 लाख बेखौ एस पार रिक्वायरमेन्ट जायनो जेसेबां गोनांथि दङ बेखौ नायनानै रां होनाया डिफारेन्स दङ आरोखि। सोरनावबा 2 लाख सोरबा बुंदों 1 लाख होबानो आंनि फरायनाय मदद जागोन सार होननानै हाग्रामा सारखौ रिक्वेस्ट खालामहरदों। दा बेबायदि एस पार रिक्वायरमेन्ट बेखौ नायनानैहाय जोङो सारा BTCआव बेबायदि हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बायदि जोङो राङारि अनसुंथाइ होदों। दासिम जोंनाव एप्लिकेशन गोग्लैनाया 100तानि बारबाय आरोखि बेबायदि राङारि अनसुंथाइ बिनानै एप्लिकेशन होनाया आरो जों दा कन्टिनिउ होलांगासिनो दङ आरो जायनो होयोब्ला मोजां जागोन जायबायदि स्टुडेन्टनो रांनि हेफाजाब नांगौ जानानै दङ बेखौ नायै प्रायरिटि बेसिसआव राङारि अनसुंथाइखौ जोङो दासिम होगासिनो दं आरोखि। जोंनि गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबायहोयो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि IIT फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबायहोनाय थाबाय। फिसालाया IIT फरायदों IIT गुवाहाटीयाव बेनिखायनो आं बेयाव सफैनो हानाय साफ्रोम सारमोनखौबो हामबायहोनो आरो हाग्रामा महिलारि सारखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबायहोनाय जाबाय